रिजाल्ट थांबाय हादों माने बिटिसि इलेक्सननि दायो सानबाय हादोंनो जोबाखै सानगासिनो दसे दायो सोर देरहागोन बेखौनो मिथिथ'ला आरो नंगौलै उदालगुरियाव सोर देरहायो बेनो थांसै आरो बिटिसि सरकाराव सोर थाङो बेनो देरहाथोंसै ओइ नायफैदों र' दसे र'लाय मा गोदाव सोरावलै माबाफोर बुंनाय दायो सोर देरहागोन नौता जागोन नै आं दायो उदालगुरि कर्टआव फैबाय 9ता जागोन बाबा 9ता बारगोनलै सोरबाया बाबुलिफोरा नेगासिनो दं अमा बेदर बुथारखाबायनो नारा सोरबाया बाबुलिफोरा नङा आं मोजांसो पार्टिनि बुङाखै दायो नाङालै लाजि नाङा आंबो लाजियाखै ब्रादार आंहाबो पार्टि गैया नालाय जेनेरेसन आं माने पाब्लिकफोरा अमा बेदर बुथारखादोंनो हानि अमानि नै टाइमानो लस जासिगोन लस नङा लेट जागोन नायदो दा बाबुलिफ्रा जों नेनो हालालै थांसै सोर देरहायो सोर देरहायो माने बाबुलिफोरा गोसोखांदों आरो जेनेबा सोर देरहायो पाब्लिकफोरा गोसोखांदों नै नोंसोरहा अमा बुथारखादों नामालाय बुथारदोंनो माथो अमा बुथारदोंनो माथो मानि बुथारबा सनिपुराव हा मानि सनिपुराव जोंनियाव होनब्रा बुथाराखै बुथारदों दे होमबालाय नोंसोरालाय अमा बुथारदों जोंना मानो डाइरेक्टखा बापरे ओमफ्राय माथो 9ता जागोननो नेनो हाला जों नेना थांगोन लाना थांगोन नोंसोर मानै होनना देखाय वा मानै जमा नोंसोरबो जमा नै पाब्लिकफोरा हाजार जमा जादों नै बेयाव खैलाख दङ ब्रादार मानसिया खैलाख बेयाव मानसिया जागोन 2 लाखसो 2 लाखसो जाया 2 लाख बाला जाखां मोननाय नङा माथो